हेल' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना जोबजासिम अननानै नायलां आरो नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला। मा होनना बुङोबा आं दिनै बुंनो नागिरनाया जाहैबाय RSS, जायखौ जोङो मोनथिनो मोनो RSS होननाय लोगो लोगो दाबो RSS आ मा बुस्थु बेखौ मोजाङै बुजिनो मोनाखै। आरो RSS होननाय लोगो लोगो नोंथांमोना मा जायो, RSS आ बहानिफ्राय फैदों आरो मा जादों, बियो मानि थाखाय RSS खौ दादों आरो बबे कान्ट्रिनि बे RSS आ संगठन आरो बियो मा बुस्थु, जों बेखौ मिन्थिना लानाया जोबोर गोनां। आरो दिनै जोङो फेसबुक ससियेल मिडिया बायदिफोराव जोङो RSS होनबानो सोरबाया रागा जोङो, सोरबाया बायदि मैया सानो, बैफोरबायदि आरो दा नोंथांमोना बेखौ बुजिनो नाजागोन। RSS मानि मा? नोंथांमोना फैदो बुजिनि RSS मानि मा। RSS आ जाहैबाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जाय मा होनो बै समाव जेब्ला पाकिस्ताना गावदोंमोन 1947 मानि हिन्दुस्तान आरो पाकिस्तान मोननै बोखावदोंमोन। जोंनि इण्डियाखौ जोंनि हिन्दी रावजों बा जोंनि राष्ट्रीय भाषा रावजों बुङोब्ला हिन्दुस्तान माने हिन्दुनि स्तान। बै RSS फ्रा बैखौ लानानैनो, हिन्दुस्तानखौ लानानैनो मोनसे पारामिलिटारि दादों आरो जायखौ बुङो जोङो मोनसे जेनेबा हिन्दु समाजखौ बा हिन्दुखौ जोंनि हिन्दुस्तानाव बा जोंनि इण्डियायाव खाबथाना लाखिनो थाखाय बै मा होनो RSS खौ दानाय जादोंमोन। जायनि थाखाय दिनै RSS होननाय लोगो लोगो माखासे मुस्लिम सुबुंफोरा RSS खौ मोजां मोना, मानोना बियो हिन्दुफोरनि मोनसे संगठन। मानो होनना बुङोबा बियो मोनसे पारामिलिटारि बायदि आरो। मानो होननानै बुङोबा जोंनि इण्डियायाव मोनसे हिन्दु धोरोमखौ अराय समनि थाखाय फोथांना लाखिनो थाखाय मोनसे संगठन दानानै लादों, जायनि मुङा जाहैबाय RSS, जायखौ बुङो बियो बांसिनै बेस खालामनानै हिन्दुफोरनि सायाव खामानि मावो। दा नोंथांमोना बुजिनो मोनबाय जानांगौ RSS आ मा। आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायगोन RSS आ मा, आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गोबां इउटुबाव आरो गोबां मा होनो गुगोलफ्राव सार्च खालामना नायनो हागोन RSS नि फुल मिनिङा मा आरो बियो मा खामानि मावलांनो थाखाय RSS खौ दानाय जादोंमोन। बेखायनो दिनै गोबां सुबुंफोरा बा मुस्लिमफोरा RSS होननाय लोगो लोगो दुखु मोनो। मानो होनना बुङोबा बिथांमोना हिन्दु नङा आरो बिथांमोना मुस्लिम, बेखायनो बिथांमोना दुखु मोनो आरो मुस्लिम सुबुंफ्रा, जायखौ बुङो इस्लाम। दा जेखियानो बुंनो साना नोंथांमोना RSS खौ सोरबाया मिथियाबो जानो हागौ, बेखायनो आं RSS नि बागै नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुंबाय। RSS आ जाहैबाय मोनसे पलिटिकेल हान्जा नङा, बियो रावजोंबो इनक्लुड नङा, बियो अनलि हिन्दुखौ माने बे जोंनि इण्डियायाव गोजोरै लाखिनो थाखाय मोनसे दानाय संगठनल'। बेबायदिनो जोंनि बुहुमाव गोबां बिदिनो मा होनो आलदा आलदा गावबागाव धोरोमनि बागै, गावनि धोरोमखौ गोजोरै लाखिनो थाखाय, गावनि धोरोमनि बागै हमथा होनो थाखाय गोबां संगठन दं। बे हिन्दुनि धोरोमावल' दङ बे नङा, गासैबो मा होनो ख्रिस्टियान धोरोम, मुस्लिम धोरोम, बुद्धिस्ट धोरोम बायदि बायदियाव माने मोनफा मोनफा संगठन थायो, जाय संगठना गावबागाव धोरोमखौ बुहुमाव गोसार होनो सानो, बयजोंबो सिनायथि होनो सानो। नाथाय बे नङा जे बबेबा मोनसे संगठनाव माबा RSS बायदि गोबां संगठन दङ, जाय गावबागाव धोरोमखौ होबथानो, गावबागाव धोरोमनिखौ माने गुबुनाव थांनायनिफ्राय बा बिसोरखौ बुजायनो थाखाय, बिसोरखौ मिन्थिहोनो थाखाय गोबां संगठन दानानै लायो बे आरो। नाथाय बे नङा दे माने गुबुननि धोरोमखौ माबा मोनसे एटाक खालामनांगौ बा माबा मोनसे गुबुन धोरोमनि सायाव माबा मोनसे गाज्रि सन्देह लानानै दानाय बे संगठना बेबायदि नङा। माब्लाबाबो बियो बेबायदि मोनफ्रोमबो माबाया बेबायदि नङा, RSS आबो बेबायदि नङा। बबेबा मोनसे धोरोमखौ गाग्लोबनो बा नासयनो थाखाय दानाय संगठन नङा। बेफोरबायदि संगठना बयहावबो दङ। बुहुमाव बेसेबां ख्रिस्टियान धोरोम, हिन्दु धोरोम, मुस्लिम धोरोम आरो बायदि बायदि धोरोम, गासैबो धोरोमानो मा गावबा गावनि मोनसे धोरोमखौ बुहुमाव फोसावनो थाखाय, मोनथियैखौ मा होनो बुजायना होनो थाखाय, माबा मोनसे थालांनाय बुस्थुफोरखौ खिथानानै होनो थाखाय बैफोरबायदि माने संगठन दानानै लायो, जायखौ हिन्दु धोरोमाबो गावसिनि धोरोमखौ फोसावनो थाखाय, बुहुमाव फोसावनो थाखाय, जोंनि इण्डियायाव बुजियै मानसिफोरखौ बुजिहोनो थाखाय मोनसे दानाय संगठन, जाय संगठना स्पेसियेलि अनलि फर हिन्दु पिउपोल्सफोरनि थाखाय खामानि मावो। थिग बिदिनो माखासे इस्लामिक धोरोमनिबो माखासे संगठन दङ, जाय बिथांमोना अनलि मा होनो
इस्लामनि थाखायल' खामानि मावो, जाय ख्रिस्टियान सुबुंफोरनावबो थागोन जाय बिथांमोना अनलि ख्रिस्टियाननि खामानि बा धोरोम फोसावनायल' मावो। थिग बिदिनो RSS आबो बैफोरबायदि खामानि मावो। मानो होनना बुङोबा इन्डियाया मोनसे हिन्दुस्तानमोन नालाय, बेखायनो बैखौ लानानै बिथांमोना बे खामानिखौ मावो, नैबेसोमोन आरो। दा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा भुल जादोंबा नोंथांमोना निमाहा हो। आंनि बे दिनैनि बे भिडिअखौ बुंनायनि जाहोना जाहैबाय नोंथांमोना RSS होननानै गोबां मानसिया बुङो नाथाय बुजिया RSS आ मा, RSS आ मा, बियो मा खालामनो नाजायो आरो बियो बहा थायो, बहानिफ्राय मा जादों, नोंथांमोना बेखौ बुजिनो मोनैखाय नोंथांमोननो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना बे आं भिडिअ बानायनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना अननानै निमाहा हो। खुलुमबाय।